Hi everyone, खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरनाय थाबाय स' आङो दा ओंखारदों रेडि जादों आरोना एबसुनि मोनसे प्रग्राम दंमोन बैसागु प्रग्राम बेयावथ' थांनो जों कम्पिटिशनाव बादायलायनो बाहागो लानो नागिरदों रेडि जाजोब्बाय गासिबो गारिल' फैनांसिगौ आरोना गाइखेर लोंदोंनो गाइखेर स्किन मोजां जायो गाइखेर लोंबाथाय गाइस जोङो थांगासिनो बासुगावआव ओमफ्राय जोङो दिनै जा मोजां देलायदों गामियाव सोरबाफोर शुटिं खालामबानो बेयावनो बिराद मोजां सोरनिबा गामियाव फांसन दङबा कमेन्ट खालामबानो जाबाय लेंहरबानो जाबाय जोंखौ इनभाइट खालामबानो जाबाय जायबा बे रानजोब्बाय जोंना जों दा थांगासिनो मोनफैबाय नै रायलायबावदों आरोना फैबाय जागासिनो जागासिनो जोंना लोगो Madam Bwisagu sudah kawalबाय आरो गामसा आर'नाइजों Madam Bwisagu मायदि मोनदों गोसोखौ गोजोनबाय ना ओंखाम जाहैनो नागिरदों ना गोथाव जाहैसै ओंख्रियाबा मा दा ओंखाम जाहैनो नागिरदों गोथाव जाहैसै जाबाथ' गोथाव मोनोना ओंख्रिया बारा थावबाबो आन्दायबाय लामायानो गैया जोबथाफैबाय नै बासुगावनि सिख्लाफोरबाबो मोनथिया रावबो फैफेराखै गिदिंफिननांबाय गाव का थाना है ए हाबफैबाय आङो थानायाव मोसानो लेंहरदों ओंखाम जाहैनो नागिरनाया लाखिजाबाय आरोना मोसानो ओंखाम जाखांबाय जोङो नै फट' लादों लोगोफ्रा थांफिनबाय आरोना लोगोफोर थेंक इउ सो माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय